ओरैबायदि गरम लोगोफोर राजस्थान बायदि एकदमबारे गरम हब हब थानोनो हाया। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। ओमफ्राय दिनै मा देखायलांनो हायो नोंथांमोननि गेजेराव, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय दिनैनिफ्राय माने नैबे तरजा बेरानि न'आवनो आङो ब्लगखौ खालामबाय थासिगोन लोगोफोर, आंनि सनानि देरायावहाय लोगोफोर। ओरैबायदि दुखु मोनदो आरो लोगोफोर, बिजावजालि ज' बिहाव बिखुनजोखौ गारनानै जेन'बा आंखौ गोदानै माने हाबा हरदो आरो ओरैबायसा दुखु मोनदो, रोजा रोजा दुखु आरो लोगोफोर। माने कुनुदिनबो बेफोरबायसा माने आलदायै जाफेराखैमोन नालाय गोसोखौ ओरैबायसा बायफ्लेजोबदो जुदा जानानै फैनानै लोगोफोर। बिहाव बिखुनजो बिजावजालिफोरजों माने बुंस'नो हाया आरो ओरैबायसा दुखु लोगोफोर। दा बुंसै आरो बुखुखौ। ओमफ्राय लोगोफोर दा माने लोगोफोर न'खर गोदान जाबाय जेला बुहुत माल बुस्थुआथ' गोनांथि जाबाय नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय दिनै माने बोराया आरो बाजाराव थांबावनानै नांगौखिनि बुस्थुफोरखौ लाबोदो आरो ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामलांसै लोगोफोर। मेन बुस्थुआनो गैयामोन नै आंना, ओमफ्राय दिनैसो मोनफैदो आरो खान्थायावनो खस्थ' मस्थ' संनानै जागासिनोमोन आरो लोगोफोर। ओमफ्राय बोराया कुकार गंसे लानानै फैबाय आरो माबायदिथाय कुकाराबो। ओमफ्राय नै लोगोफोर लोगोसे माइरं दोनग्रा आरो माइरं दोननोबो गैथारामोनहाय लोगोफोर, ओंखायनो माने बिहरदो आङो। लोगोसे नै मगबो लाबबाय, बेनिफ्राय मा लाबखो, ओमफ्राय प्लेटबो लाबबाय, प्लेटबो गैयामोन नालाय लोगोफोर। बिदिनो लोगोफोर नांनायखिनिखौ माने लाबोजोब्बाय आरो न'खर गंसेयाव जिखिनि बुस्थु नांगौ बेखिनिखौ लाबोजोब्बाय। ओमफ्राय लोगोफोर बेयावनो मोनसे बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरो बे जों दा थाफैनाय न'आव माने दावरावहाय बेथ' फाङासिङा सालबारि बाजार। ओमफ्राय बे जों दा थाफैनाय न'आवहाय माबा नेटआ प्रब्लेम आरो एसे लोगोफोर, बिराद स्ल'लिं आरो माने सोरनिबा भिडिअ नायनोबा बिराद गोबाव सम नांगौ आरो गिदिंबायल' थायो लोगोफोर। बिराद माने खस्थ' मस्थ' आरो ब्लग बानायबाबो भिडिअ सोबाबो ओरैबायसा गोबाव आरो लोगोफोर। ओमफ्राय दाथ' आरो परियाला जोंहा साथामल' जाबाय नङा होमबा लोगोफोर, साब्रै बाबु फिसाजो साब्रै, ओमफ्राय जों साब्रै आरो। ओमफ्राय साब्रैयाव माथो संनो माथो खावनो नङा होमबा लोगोफोर, इन्टारेस्टखौनो नाङा संनो खावनो। गोदो माने जमायै थाना फैबाय, गोदो नङा आरो जमायै, गोदो सोंफ्लांलांबाय। जमायैनो बिदिनो सानफ्रामबो जाबोबाय, बोसोरै बोसोर जाबोबाय। एसे गोसोआव एसे दुखु मोनो आरोना लोगोफोर, जमा थाना फैबाय। बिदिनो संनाय खावनायफोरखौनो दा इन्टारेस्ट नाङा आरो मा संगोन मा मावगोन, हारसिंलाय माखौ जागोन, साब्रैजोंलाय माखौ जागोन, बेफोरबायसा आरो गोसोआनो गैया आरो संनाय खावनायफोरावबो लोगोफोर। बिजावजालि ज' संनाय खावनायफोरखौसो माने बिराद गोसोखाङो आरो। ओमफ्राय लोगोफोर फिसालायाबो आंना थांनोल' होननानै लिङो आरो बिबैमोननावल' थांनो, नखायावल' थांनो होननानै लिङो आरो। एकदमबारे साननैसोआ माने एडजास्ट जाया जागासिनो आरो। फिसाफोराबो जादो, लोगोसेनो बिमायाथ' बिमा 100% एकदमबारे गोसोआनो गोजोना आरो सनानि न'आव थाफैदोंबाबो। नायनोसै लोगोफोर, उनावनो लासैनो एडजास्ट जालांबाय। बेयावनो संनाय बेयावनो जानाय दौ दाब्ला होननाय बायदि आरो लोगोफोर, जेबो माने डिसिप्लिनानो गैथ'थारा दासान्दि। माथो बुंबावनो आरो लोगोफोर, थाखा फैसानिबो प्रब्लेम, दुखिया खाफाल मा होनबावनो। ओमफ्राय नै इसुङाबो ओरैबायसा आलाय सिलाय जाजोबना दं, फुरा माने हायावनो दोनगासिनो दं आरो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नैबे ओंख्रिखौनो संनो नागिरदों आरो आङो, जोगोनार बिजौ आरो न'निनोमोन आरो। ओमफ्राय जोगोनार बिजौ, आलु, ओमफ्राय मटर होगोन गरनैसो, ओमफ्राय भाजा एवनोसै इखो। ओमफ्राय लोगोसेनो दालि सालि संखांबाय आरो लोगोफोर, नै दालिबो संखांबाय आङो। बेनिफ्राय लोगोसे खान्थायावबो ओंखाम संखांबाय। नै साथाम साब्रैनि ओंखामालाय बेसेथो गोबां जानो नङा होमबा लोगोफोर। बेखिनियानोसै। जोगोनार बिजौ भाजायाबो मोनबाय नै लोगोफोर। ओमफ्राय आलुखौ एसे थुफ्रा लानोसै र', माबा बुरजा संग्राखाय ओंख्रि भाजा एसेखौ बोरैबा संनो रोङा मोनलाय लांदो आरोना लोगोफोर। बुरजा संना फैबायना, सारायसे थौसे। ओमफ्राय दा नै संनो रोङा मोनथारदो आरो। ओमफ्राय आलुखौ एसे थुफ्रामना लानोसै। आं बांद्राय मस्ला मस्लि होआसैहाय लोगोफोर, ओरैनो आलौखिनिखौल' सेरनानै होबाय, सामब्राम खिनिखौल'। हाबाया मालाय ग्रोम अखाजों बांखाजोब्लाबो जानानै थांबाय। नै दा नों आंहासो गोदान
भिडिअ बानायगासिनो बबा हाबा जाखानायसो डिभर्स होखानायसोनो सोरबा बुङो ओइ उमुखजो हाबा जाखानायसो सोरबा होनो ओइ माबा माबि इफोरबायसा आरो इफोरबायसा मानो बुंलायनांगौ लोगोफोर एसे गोरों मस्थ' गोरों फरायनाय डक्टरेट लाइखौनो जुदि बेफोरबायसा लाजि फोनांबाय थायोब्ला बिथाङाबोथ' दुखु मोनखागोन नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना जि जाबायबा जाबाय सिरि थादो हाबायाथ' मालाय ग्रोम ग्रोमानो जाना थांबाय जेबो टेनसन गैया ओइ आइनायाव नुलायदो लोगोफोर आंखो आइनायाव नुलायदो हाबाया मालाय ग्रोम ग्रोम जानानै थांबाय बेयावलाय आरो नों आंहालाय मानोथो दल दामबाय थानांगौ जाखो नङा होमबा लोगोफोर एसे गोरों मानसिखौ मान सनमान होनो नालागे अपमान लाजिसो फोनांबाय थायो नोंसोर मानो बिदि सिरि थादो लोगोफोर सिरि थादो इदि जेबो माने गाज्रि बिखय माने होननांला बिथांखौ मान सनमानजों होनांसिगौ जोंनि दा बर'नि गेजेराव गोरों एसे गोरों डक्टरेट लाइखौ नोंसोरो मान होनो नालगे बांसिनसो दुखुआव खोख्लैनो नाजायो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय फंबाय जेम्स एक्टराबो माने बिराद दुखु मोनदों आरो गावनि हिन्जावखौ बेफोरबायसा होननायाव दुखुथ' मोनखागोन बयबो नोंबाबो आंबाबो बयबो दुखुआ मोनखागोन बेफोरबायसा माने हिन्जावनि सोमोन्दै गाज्रि गाज्रि बुङोबाथाय नङा होमबा लोगोफोर ओरैबायदि गरम लोगोफोर राजस्थाननि बायदि एकदमबारे गरम हब हब थानोनो हाया फारसेथिं बेरामाखाबो थिं बेनिफ्राय फारसेथिं बाला अन्थाइ गोनां लोगोफोर नै जों दायो नै लांदाङावसो जना दं आरो नै बे दंखलगुरि खाथियाव लोगोफोर ओरैबायसा गरमनि टबावनो माने जिरायनोनो हायाखै न' सिङाव माने बिराद प्रब्लेम आरो गरमनिबो प्रब्लेम टावारनिबो प्रब्लेम लोगोसेनो कारेन्टनिबो प्रब्लेम आरो लोगोफोर नै दा बेयाव हा गोदानाव थाफैनायाव लोगोफोर माबोरै जागोन इउटुब चेनेल सालायनाया गोब्राबसै आरो लोगोफोर ओमफ्राय अब्लाबो ट्राइ खालामगोन नै बिथाङाबो उन्दुनोनो हायासै न' सिङाव फुथुदोंमोन कारेन्टआनो दसेनो थांनानै माने फुथुनोनो हायासै आरो ओरैनो 1 मिनिटल' उन्दुबाय ओमफ्राय नै बेसेरा गरमावलाय बोरैथो उन्दुनो हानो नङा होमबा लोगोफोर कारेन्टआबो जि प्रब्लेम फारसेथिं लाइनबो प्रब्लेम बिराद दुखुनांथाव बाथ्रा लोगोफोर नोंथांमोननि भिडिअखौ अब्लाबो आं ट्राइ खालामगोन नाजागोन नायनो लोगोफोर लाइक कमेन्ट हरनो नाजागोन ओमफ्राय नै ओजों साइडखै आलौ सालौ गायजोबदो आरो लोगोफोर सिलानि जेबो माने सिबनांगौनि गोनांथि गैयि खालामना होदो आरो बोराया आंखौ अननानै ओमफ्राय आलौआबो बिबार बारथ'वाखै नै आलौसो होनफ्लांबाय थायो लोगोफोर सासे आगैया होनबाय थादोंमोन आरो आलौ मानो आलौ आलौ होनबाय थायो नोङो बाजै बानलु होनग्रा जारे होननानै बानलुआ जाना बिबार बारथ'वाखै लोगोफोर नै ओरैनो थफि थफिल' जादों आरो जाम्ब्रि जाम्ब्रि जादों ओमफ्राय भिडिअनि गेजेरजों आङो मालाबा खोन्थागोन दिनै माने खोन्थानो बादों बोथोराबो जि गरम फारसेथिं आरो दासो माने न' गोदानाव थाफैगोदान नालाय मिलायनो हाया जाबाय दं आरो हावाजों लोगोसे बोथोरजों लोगोसे ओंखायनो आङो देखायनो बिराद बादो नङाबा बुहुत बुस्थु दं बारिया फिसा जानो हागौ लोगोफोर अलरेडि गासिबो दंजोबो नोंथांमोननो फारि फारि खोन्थागोन र' आङो दासान्दि माने बिराद बादों आं माने भिडिअ बानायनो ओमफ्राय फिसालायाबो गेलेबाय दं ओरैबायसा लेथ्रा गेलेदो थांबानो माने राजस्थाननि बालाखौसो मुथायै मुथा जायो सौराय बायदि साननानै मुथायै मुथा बालाखौनो सोलायो आरो मा मोनै मिथिया जेन'बा नुफेरिसो आरो देरबासो मिथिसिगोन आरो माबोरै लेथ्रा गाज्रिफोरखौ ओमफ्राय दा आरो मा बुंनो आरो गथ' मानसि नङा होमबा लोगोफोर बेखिनियामोन बाय बाय